खुलुमबाय नैबे बेलासे समाव गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिबाय बे समाव आङो दङ नैबे ISPL नि जि क'क्राझार साइ स्टेडियामाव जादोंमोन दिनै बे जोबथा राउन्ड बे जोबथा राउन्डआ थामहिनबा फाइनाला जोबनानै थांबाय गोबां बेवहाय होंगो दोंगो रायजो राजाफोरनि बेवहाय नुथायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों आरो बेवहाय गोबां गोजान गोजाननि रायजो राजाफ्राबो बेवहाय ISPL नायनो थाखाय फैदों आरो गोबां आलासिफ्रा बेवहाय बाहागो लादों BTR नि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बेवहाय माखासे BKWSC आरो गुबुन गुबुन हादोरसानिफ्रायबो बेवहाय माखासे आलासिफ्रा फैनानै दिनैनि नैबे जोबथा बादायलायनाय ISPL बादायलायनायाव नायनायाव बाहागो लाफैदों नैबे ISPL दिनै बे जोबथा बादायलायनायाव बड'लेण्ड थामहिनबा BTR नि गेलेमु हान्जाजों लोगोसे नि हेंथायै लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि गेजेराव बादायलायनाय जादोंमोन आरो बे बादायलायनायाव BTR थामहिनबा ओनसोलनिनो बे लकेल टीमा देरहासार जादों 1 गलाव जि नैबे ISPL जि बे बादायलायनायाव गोबां रायजोफोरनि जि होंगो दोंगो नुनायखौ सोमोनांगोन मानो होनबा बेवहाय गासैबो बेवहाय जि साइनि जि स्टेडियाम बे माने जिरायनो थाखाय गोबां जायगानि माने अभाबबो जादों खमिदों मानो होनबा गोबां खस्थ' जादों रायजोफ्रा दा बे बेलायाव जोङो मिथिनो मोनो जोलुरनि बेलायाव माने रायजो राजाफ्रा गोबां बेवहाय गोसो गुदुं जादों आरो जों मिथियो माने बेजों लोगोसे दिनै माने जोलुरनि बेलायाव जौगालांनायनि खामानिखौ दानि सरकारा बांसिन बिहोमा होदों माखासे बिहोमाया रायजो राजाफोरनि बा जोंनि नैबे BTR ओनसोलाव बेसेबां होनो हागोन बेनि सोमोन्दै एसे मिथिना लानि जों जेरै सानदोंमोन बिदिनो मोजां मोनसे फुटबल मेच ISPL खौ जोङो बेवहाय मोनफुंनो हाबाय दा बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि जि फुटबल बियो जोबोद जौगालांगोन होननानै आं मिजिंथिदों आरो लाइमोनफ्रा मोनसे मोजां स्कप मोनगोन होननानै आं मिजिंथिदों मोजां अफार जों होदों बिथांनि अफारफोरखौ जोङो एक्सेप्ट खालामो आरो उरिस्सायाव जोंनिखौ इनभाइटेसन खालामो बड'लेण्ड टीमखौ बेवहाय जोङो बाहागो लायगोन